मावजिनियाव मोनसे सोंलु सोंनायसै जे मावजि नोंथांनाव मोनबेसे सोलो दं? अब्ला मावजिया बुंनायसै जे सियाल नोंथां आंनाव मोनसेल' सोलो दं। अब्ला सियाला बाथ्राखौ खोनानानै मिनि मिनि बुंनायसै जे मावजि नोंथां आंनावथ' जोबोद जोबनो गैयै सोलो दं होननानै गावखौनो गोग्गानानै लानायसै। आरोबाव बुंबावनायसै जे आंनि समान बे मुलुगाव रावबो सोलो गोनां होननानै गावखौनो जोबोद गोग्गानानै लानायसै। बिब्दि खोथा सावरायबाय थानाय समावनो लामा गेजेरजों सासे सुबुङा मासे सैमा सिखारि लानानै फैनायसै। सिखारि सैमाया सियाल आरो मावजिखौ नुनाय लोगो लोगो अरनो होसोनायसै। लोगो लोगो मावजिया खाथिनि दंफां फांसेनि सायाव गाखोनानै गावखौ रैखा खालामनायसै। नाथाय सियाला गावखौ रैखा खालामनो राहाखौनो मोनासै। सियाला लामा गोलावजों खारै खारै मेंग्लिनानै जोबनायाव सैमा सिखारिजों अरथार जानायसै। मोनसेल' सोलो गोनां मावजिया गावखौ गोरलैयैनो रैखा खालामनो हाबाय, नाथाय जोबनो गैयै सोलो गोनां सियाला नाजासेयावबो गावखौ रैखा खालामनो हायासै। बेखायनो गावखौ माब्लाबाबो गेदेरसिन होनना सानना लानो नाङा। आंनि सल'आ एसेनोसै।